दा जिहेतु नोंथांमोना रिसार्च खालामगासिनो दं बर्मनफोरनि आइडेन्टिटिया बबेयाव माने नाम बायदिसिना बेलायाव जेरै बर'फोरना टाइटेल कार्बिफोरना गावसिनि टाइटेल मिसिंफोरना मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गिलु बालु बर्मन कसारिफ्रा बिस्वजित दैमारि सारनि सिगाङाव मा बाथ्रा बुंहैदों बेजोंनो लोगोसे बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलां लोगोसे नायलांग्रो दा जिहेतु नोंथांमोना रिसार्च खालामगासिनो दं बर्मनफोरनि आइडेन्टिटिया बबेयाव माने नाम बायदिसिना बेलायाव जेरै बर'फोरना टाइटेल कार्बिफोरना गावसिनि टाइटेल मिसिंफोरना गावसिनि टाइटेल नङा होमबा राभाफोरना गावसिनि टाइटेल थिग बर्मना टाइटेलबो बेनो जाहैबाय जाथियाबो बेनो जाहैबाय खिन्थु गुबुन बर्मननिख्रुइ बे बर्मनखौ जाति हिसाबै बोरै सिनायथि होनो बे बाथ्राखौ खिन्थु नोंथांमोना आंनिब्ला साननांगोन आरोखि दानिफ्रायनो सार जों मा सानदों बे बेलायाव जोंनि बर्मन फार्स्टआव बुंखादों आं बर्मना आसामाव कलिता बर्मन लिरो बाङालिनि मोनसे दोङो बर्मन लिरनाय राजबंशियाबो बर्मन लिरो बेनिफ्राय नलबारिया बर्मन लिरो डिमासाफ्राव बर्मन लिरो हुजाय गसाइया बर्मन लिरो बेबायदि बर्मन लिरनाय मथा मथि 8-9टासो माबा दङ जाति दङ ट्राइब्स नङा खिन्थु जोंनि बर्मन जों जिथु ट्राइब्स बर्मन ट्राइबेल बर्मन आरो जों बर्मननि जोंनिया माने बर्मन समाज दोङो बर्मन जातीय समिति दोङो बर्मन दा काउन्सिल परिषद दोङो बर्मन समाज थुनलाइ आफाद दोङो जोंनि बर्मन कसारि थुनलाइ आफाद बेनिफ्राय जोंनि माने आफादफोरा ज' जानानै जोंनि हारिनि जिथुनाखि बर्मन सोर बर्मन असे बर्मन जोंनि बर्मन कसारिनि मानसि आरो बे आलादा हारिनि जोंनि सिनायथिखौ जों माने गावा जों सिनायथि होनांगोन आरो जोंनि संगठना बे सिनायथिखौ माने होगोन सिनायथिखौ जे जोंनि बर्मन कसारिनि गेजेराव आलादा बर्मन जे हाबनो हाया थेवबो आं सानो थेवब्लाबो बेनि बेलायाव मोनसे नोंथांमोनहा माने दानिफ्रायनो सानखानाया मोजां खारन नोंनि आफादाव दिनै नोंसोर जातिनि थाखाय खामानि मावनायखाय स्ट्रिक्ट नाथाय नोंनि आफादावनो देनां थाखा फैसाजों मालायनो माने सार्टिफिकेट जेरै दा ट्राइबेल संघआ सोरनोबा माने बिदि सोलिनाय केस बहुत मोना होमबा ओंखायनो जों इयुननि थाखाय जाहाथे बर्मन कसारिया मालायजों डमिनेट खालामजाया बर्मन कसारिनाल' नङा दस्रा ट्राइबेलाबो एफेक्ट जागोन आरोखि ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो जे दानिफ्रायनो नोंथांमोना बे बिथिङावबो बे लाइनआवबो सिन्था खालामखानाया मोजां आरोखि आच्छा दा बे बेलायाव बर्मनफोर थानाय डिस्ट्रिक्टआ बबे बिटिसिआव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो दङ मोनब्रैबो दंखायो बर्मना उदालगुरि बाक्सा बेनिफ्राय चिराङावबो दङ क'क्राझारावबो दङ क'क्राझाराव बारा गैया एसे राजबंशी बारा आरो बेयाव बर्मन लिरनाय हिसाबै जों जेराव हाबदों दा बर्मन दा मोनसे जायगायाव ओरैबायदि जे बे बर्मनसोना ना राजबंशीसोना रावाबो एखे जायो बेबायदि माने सोरबा गोसोलायनाय गावनि सिनायथिखौ सोरबा ओरैबायदि माबा लादों गावनि सिनायथिखौ खोबना लाखिनानै होनो नागिराखै बेबायदि दोङो देनां जों बेखौ बेबस्था लादों बे उनाव जाबाय थासिगोन दा जिखिनि जाबाय आइडेन्टिफाइ दङ फुजानि बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोंनि मानसिफ्रा दोङो माने खम बेसे दोङो बांसिन उदालगुरि आरो बाक्सायाव आउट अफ बिटिसिबो दङ दा नोंथांमोननि जेफोर दा हारिखौ दानो थांनायाव जिखिनि नोंसोर खामानि मावदों बेबायदियाव नोंथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय जे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मा रोखोमनि सापर्ट मोनोब्ला नोंथांमोना हारि हिसाबै गावखौ परिचय होनाय आरो गावनि परिचयखौ सिनायथिखौ रैखा खालामनाय आरो गावनि हारिखौ मालाय हारिफोर बायदि राव हारिमु कालचार बेफोरावबो इक'नमि एडुकेसन बेवहाय लांफानाय बेखौ खालामनो हागोन होननानै सानो माबायदि बेबस्था लायोब्ला दिनै बिटिसि जायै सिगाङाव बिटिसिआव मोनबो गैयामोन बिटिसिआ ओरैबायदि आनडेभेलप एरिया दंमोन दा बिटिसि जानायनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बेसेबां माने डेभेलप जादों आरो जों हाग्रामा महिलारिनि जे बिटिसि सरकार दङ बै सरकारजों जों माने रायलायनानै जोंनि हारिखौ बिटिसि सरकारा जोंनि हारिखौ आलादा हारिनि बायदि माने एसे जुदि डेभेलप बा जोंखौ स्कप होनानै माने एडुकेसन साइडआव फाइनेन्सियेल साइडआव बायदिसिना साइडआव जुदि एसे जोंखौ माने आलादा हारि बायदि जोंखौ एसे अननानै जुदि जोंखौ नायफिनोब्ला जोंबो एसे
माने डेभेलप जानो थाखाय आरो जों माने मा बुंबावनो इखो माने जों बुंनो थांबा दा गाबनोसो ओंखारो जों माने ओरैबायदि हागोन आरोखि एसे बिदि सहायखौ खालामोब्ला बेनिखायनो खालामनो हागोन जों माने बिटिसि सरकारखौ ओरैबायदि माने रिकुवेस्ट खालामदों जे जोंनि थिग दं आंबो खावलायगोन दा गभर्नमेन्टखौ जोंनि जिखिनि बिथांमोना जोंखौ मा सुबिदा दोङो एसेबाबो होनानै जोंखौ एसे दावगानो थाखाय दावगानायनि लामायाव जुदि लाङोब्ला दा जों थिगैनो दं गोजोननाय मोनगोन जोङो जिहेतु आगोलनि गभर्नमेन्टआ दा थांबाय दा गोदान इलेक्सन जानोसै इलेक्सना फैगोन थांगोन बिदिनो सोरबा सिट जागोन इएम जागोन खिन्थु आं सानो जे बेवहाय रायजो जानाय हारि माहारि गासिनिबो राव हारिमु थुनलाइ बेफोरो मर्यादा सहकारै थांनानै थानांगौ गतिके बर्मन कसारियाबो मोनसे राव हारिमु गासिबो थानाय मोनसे सिनायथि गोनां कसारि हारि अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब